आथिखालाव बीपीएफ राजखान्थि हानजानि उन्दै लाइमोनफोरखौ बीपीएफ राजखान्थि हानजायाव जगदान जाहोनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों, फरायसा फरायसुलिफोरा राजखान्थि हानजाजों थोंजों एक्टिभ बाहागो लानाया मोजां सिगनेल नङा। फरायसा फरायसुलिफोरा थोंजोङै एक्टिभ पलिटिक्सआव बाहागो लानाया बियो मोजां सिगनेल नङा। फरायसा फरायसुलिफोरा थोंजोङै एक्टिभ पलिटिक्सआव बाहागो लानाया बियो मोजां सिगनेल नङा। फरायनाय बैसोआव राजखान्थियाव एक्टिभ जायोब्ला जाय थांखिखौ लानानै फरायदों बियो फेलें जागोन। एक्टिभ पलिटिक्सआव पेरेन्ट बडियाव फरायबाय थानाय स्टुडेन्टफ्रा जुदि बाहागो लायोब्ला थारैनो बिनि फरायनायाव बे हेम्पार गोलैगोन आरो फरायनायाव हेम्पार गोलैनाय लोगो लोगो बिनि जिउआ आसखान्दाबो जानो। सासे फरायफुबाय थानाय फरायसानो राजखान्थिनि गाज्रि आबहावाखौ खर'आव सोनानै होयोब्ला थारैनो बे फरायसानि फरायनाया आसखान्दा जागोन। जाय राजखान्थि हानजायाव बा हानजाफोरा सरकाराव फैब्ला साख्रि होगोन, एरैहाय नोंथांमोननो गोबां मुलाम्फा होगोन होननानै फरायसाफोरखौ राजखान्थि हानजायाव सोनानै बेफोरबायदि बाथ्रा खर'आव सोना होनाया थारैनो मोजां जायाखै। बेफोर बाथ्राखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि दख'रा एबसु आरो सालाकाटि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय रामपुर दालाइसा एबसु जथाय सातभेन्द्रि गामिनि फोथाराव सालाकाटि दख'रा एबसुनि 14थि थान्दै जखनथाइ आरो साहा रामपुर दालाइसा एबसुनि 15थि थान्दै मेलाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बिथां दिपेन बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो दि सासे फरायसाया माबोरै फरायनानै गावनि डिग्री गावनि कर्सखौ फोजोबनानै माबोरै मोजां नाम्बार लाखिनानै आरो गावनि नाजानायनि फिथाइखौ मोननो नाजानाय। सासे फरायफुबाय थानाय फरायसानि ब्रेनाव थामहिनबा खर'आव राजखान्थिनि गाज्रि आबहावाखौ सोनानै होयोब्ला सासे फरायसानि फरायनायखौ आसखान्दा खालामना होनाय जायो। बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा आरोबाव बाथ्रा बिथाङा बुंथिदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि। फरायसा फरायसुलिफ्रा थोंजोङै एक्टिभ पलिटिक्सआव बाहागो लानाया बियो मोजां सिगनेल नङा। भारत बादि मोनसे गणतान्त्रिक लार्जेस्ट डेम'क्रेसि आरो लार्जेस्ट पपुलेसन जोङो नायदों, बेयाव नेशनेल पार्टि दङ, स्टेटनि रिजनेल पार्टि दङ। बिथांमोननि जिखिनि सापर्टार बिथांमोना बिबेकजों साननानै जायफोरा निउ भटार जायफोरा स्टुडेन्ट बिथांमोना भट होयो। डेम'क्रेसिनि भटिं राइटआ बयनावबो थायो। एडाल्ट फ्रान्चाइज 18 इयार्स जानाय लोगो लोगो बयहाबो भट होनाय हानाय क्षमताया दङ आरो बे गावबा गावनि मोनसे चइस। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे जायफोरा कलेजाव आरो स्कुलाव बा इउनिभार्सिटियाव फरायदों बिथांमोननि दानि फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि जाबाय जे माब्रैहाय गावनि डिग्री गावनि कर्सखौ फोजोबगोन, क्वालिटि इडुकेसन लागोन, मोजां मार्क्स लागोन आरो बिनि गेजेरजों कम्पिटिटिभ एग्जामाव थांनानै गावखौनो माने बादायलायनाय आनजादाव फिट खालामनानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गाव जि मोनसे गल आरो एजेन्डा थांखि लानानै फरायदों बेखौ मोनफुंनाय। दा बेबायदि समाव बिथांमोना स्टुडेन्ट एजआव स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव थानाय समाव स्टुडेन्ट पलिटिक्सआव बाहागो लायो आरो बियो मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे माने परिबेस। बोसोरसेनि थाखाय इउनियन बडियाव सोरबा कन्टेस्ट खालामगोन बा इउनिभार्सिटियाव कलेजाव सोरबा कन्टेस्ट खालायगोन आरो जायफोरा इन्टारेस्टेड बेयाव कन्टेस्ट खालायो। खिन्थु बाथ्राया जाहैबाय बेखौ गारनानै सोरबा जुदि एक्टिभ पलिटिक्सआव पेरेन्ट बडियाव फरायबाय थानाय स्टुडेन्टफ्रा जुदि बाहागो लायोब्ला थारैनो बिनि फरायनायाव बे हेम्पार गोलैगोन आरो फरायनायाव हेम्पार गोलैनाय लोगो लोगो बिनि जिउआ आसखान्दाबो जानो हायो। बिथाङा दैलि क्लास खालामनांगौ, दैलि रुटिन मेनटेन खालामनांगौ, फरायनांगौ। बिथांखौ जुदि राजखान्थिनि गाज्रि आबहावाखौ ब्रेनाव जुदि सोनानै होनाय जायोब्ला थारैनो बेनियाव मोनसे माने कनफ्लिक्ट अफ माने इन्ट्रेस्टआ क्रिएट जागोन आरो बेखायनो जायफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै प्रल'भन होनानै जे जोंनि सरकार फैयोबा साख्रि होगोन, जोंनि सरकार फैयोबा ओरै होगोन, जोंनि सरकार फैयोबा ओरै मोनगोन, बेबायदि बाथ्रा बुंनानै बिथांमोना जि खोथा बाथ्राफोरखौ सोदों बेफोरो थारैनो मोजां नङा
आरो जाय हान्जाफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों आं बिथांमोनखौ आपिल खालामो फार्स्ट हारिनि सार्थआव नेसन बिल्डिं पलिटिक्सनि थाखाय खामानि माव गावस्रा गावस्रिनि थाखाय खामानि दामावथों आरो जायफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोना बिबेकजों गावनि सिन्ता आरो गावनि गियाननि गेजेरजों जि एडाल्ट फ्रान्चाइजखौ फ्रि एक्सारसाइज खालामनायनि जि मोनसे अथरिटि बा भारत राष्ट्रआ भटिं राइटखौ जि होदों बिथांमोना फ्रि एक्सारसाइज खालामथों बेयाव बेबायदि नङा सोरखौबा प्रल'भन होनानै गोलाव मोनसे सिमां देखायनानै बिसोरखौ सोनानै जिउआव स्पिड ब्रेकार खालामनानै बिसोरखौ आस'खान्दा खालामनायखौ आं मालाबाबो लुबैया आरो बेबायदि थासारिखौ जाहाथे जों उनाव नुफिना बेनिखायनो खावलायबाय जे बेबायदि जि परिबेस जि मोनसे सृष्टि जाबाय थादों बे परिबेसाव जाय आगान होदों बिथांमोना गावसोरनो साननानै आरो बे आगाना बेसेबां राइट बेखौबो नाय सोरबाया फरायखांनानै जोबनायनि उनाव पलिटिक्स खालामनायाव आंहा बुंनो गोनां गैया किन्तु फरायबाय थानाय समाव एक्टिभ पलिटिक्स पेरेन्ट बडियाव प्रल'भन होनानै माबा माबि खोथा बुंनानै बे प्रल'भनाव गोदौनानै नों जुदि गाब्र'हैबायब्ला नोंनि जिउआ आस'खान्दा जानाया बे रोखा आरो साफ्रोमबो कुनु व्यक्तिनि जि माने जिउ जायफोरा स्टुडेन्ट बिथांमोननि जिउआ आस'खान्दा जानाय आधायावनो लेखा गारनाय ड्रप आउट जानायखौ जोङो हास्थाया गोजोन्थों सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन